गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' सावथुन मुलुगाव गोदान रेकर्ड खालामदों जांख्रिथायनि टेलिभिजन सावथुना 50 लाखफ्राम बाजेटजों दिहुनजानाय सुपार डुपार बर'नि जारिमिनखौ लाना सोरजिनाय जांख्रिथायनि टेलिभिजन सावथुना बर' रायजो राजाफोरनि गोसोखौ बोगथाबनो हादों आरो रायजो राजाफोरनि हाजासे अनसायनायखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि बर'नि गोख्रों मुंदांखा फावखुंगुर सुखबिर कार्जि लिंसार बसुमतारीमोननि फाव खालामनाय मुंदांखा सावथुन बिथोनगिरि पंकज लाहारीजों बिथोन होजानाय आरडि मशन पिक्चार्सजों दिहुनजानाय जांख्रिथायनि टेलिभिजन सावथुना रां आरजिनायावबो रेकर्ड खालामनो हादों। बर' सावथुन मुलुगाव गोदानै रेकर्ड खालामदों जांख्रिथायनि टेलिभिजन बर' सावथुना। सावथुन दिहुनगिरि बिथांमोना मिथिनाय बायदिब्ला बे सावथुना 3 सानावनो 25 लाख रांनि बांसिन आरजिनो हादों। मख'नो गोनांदि बर' सावथुन मुलुगनि थाखाय बे मोनसे गेदेरथार रेकर्ड जानानै थादों। हौवाया न'आव फैयोब्ला सिरि सिरि खौरां हर। थाना सोनाबनिफ्राय ओंखारथों, दाउब'आ सोमलांथों, नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा। जय बर' हारिनि। जोबोद गोजोनथाव खौरां। चीन हादरनि हांजौ सोहोराव जानाय एशियान गेम्स 2023 आव भारतनि अन्नु रानिया आइजोफोरनि जं खुबैनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हादों। चीन हादरनि हांजौआव खुंफुंजानाय एशियान गेम्स 2023 आव भारतनि अन्नु रानि आइजोफोरनि जं खुबैनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहासारनो हादों। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव अन्नु रानिया 69.92 मिटार जानथायाव जंखौ खुबैहरनो हानानै पडियामाव बयनिख्रुइ जौसिन मासि आवगायनो हादों। बिथांनि सनानि मेडेल देरहासारनो हानाया हादरनि थाखाय गोग्गाथाव खौरां लाबोदों। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बिथांखौ गाहाम हामलायथि बावहरदों। टंला कलेज फरायसा आफादनि गाहाय नेतारा एबसुजों आखाइ हमबाय। टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ बरायदों। थांनाय कलेज फरायसा आफादनि बिसायख'थियाव बनसुनि बिजाथि जाना टंला कलेज फरायसा आफादनि गाहाय नेतारा सोमखोर बर'आ देरहालांदोंमोन। बनसुनिफ्राय सासेल' देरहालांदोंमोन सोमखोरा। जाहोनाव कलेजनि खामानि मावनो जेंना सोमजिनायखाय एबसुजों खामानि मावनो बिथाङा आखाइ हमफैबाय। बनसुखौ नागारना दायो एबसुनि खामानि मावनो थांखि लाबाय सोमखोर बर' बिथाङा। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनिसिम गोजोननाय बावहरदों सैबारि गामिनि आबादारिफ्रा। उदालगुरि जिल्ला सैबारि गामि साखाथिजों बोहैलांनाय गंसे दंग'नि माथावरिया अखानि दैजों बायनानै आबादथिलियाव दै सौहैयो आरो माथावरि बायनानै आबादफोरा खुरखानायनि जाउनाव गोबां जेंनायाव दंमोन सैबारि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना। नाथाय साननैसोनि सिगां रायजोआ खावलायनाय लेखा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि पानेरि समाजनि एमएलए बिस्वजित दैमारिया माथावरिखौ जेसिबिजों लोगोसे बस्था जाबनानै बायफ्लंनाय माथावरिखौ थेनानै होयो। बेखौ लानानै खौरांनि गेजेरजों गोजोननाय बावहरदों आबादारि बिथांमोना। सरकारि साख्रिनि बेथनजों गोजोनै लब खालामना घुस लानानै सासे आइजोआ खाजादों। घुस लानायनि अजदाव नलबारनि पिएस बिफाननि मावफारिया जुनो कुलिटाखौ मोगा मोगि हमदों। रां लानाय समावनो सिएम भिजिलेन्सनि सिग्रोमग्रा हानजाया हमनानै मोनो। मख'नो गोनांदि जा समाव रायजो सोरखारा सोरखारि मावफारियाफोरनि घुस लानायनि सायाव गोख्रों हाबाफारि लादों, बे समावनो गोबां हमजानानै साख्रि थांनायखौबो नुनो मोन्दों। बायरेगुरि पिस्टिसनि बानजायनायाव दिनै अमृत कल जात्राखौ लोब्बा लाखिनानै गोबां आइजोफोरखौ हानजा सुनायखौ नुनो मोननाय जायो। भारत सरकार आरो रायजो सरकारनि बिथोन बायदियै मेरी माटी मेरा देश हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै गसाइगाव महकुमा एबा हाथिदरा ब्लकनि सिङाव थानाय सादपाबना मण्डप बायरेगुरि गामियाव बायरेगुरि पिस्टिसनि बानजायनायाव अमृत कल जात्रा हाबाफारि खालामनायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारियाव हाथिदरा ब्लकनि बिडिअ मकर सिंह नार्जारी बिथांजों लोगोसे गोबां मावथिफोर आरो गोबां गावसुंथा आफादनि आइजोफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। हाबाफारिनि गेजेरजों सोरखारनि बिथोन बायदियै गावसुंथा आफादफोरा लाबोनाय
हाफोरखौ जमा खालामनानै नाजावनानै लायो ब्लकनि मावथिफोरा। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप जोलुर बादायनो लाहार फाहार। दखरा एफसिनि हारिमु बिफाना बेखेवनाय फोरबोनि थाखाय मोसानाय समाव साखाफारा खालामदों। फैगौ 8 अक्ट'बर खालारनिफ्राय उदालगुरि जिल्लानि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव डिमाकुसि एफसि आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव 22 बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल बादायनाय खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। जागायनो गोनां बादायनाय नायगिरिफोरखौ बरायनो आरो गोजोनग्लाय होनो हारिमु दालाइसा आफादा गोख्रों मोसाबुनि सायाव फोरोंथाय आरो सर' खालामदों। रायजोआव गुबुन गुबुन थावनिफोराव उन्दै बैसोआव जुलि खालामनाय हौवाफोरखौ हमनाय बायदिनो चिराङावबो समबारखालि चिरां पुलिसा मोनानि समाव गासै 7 फिसायफोरखौ हमदों। बेनिनो बिजनी महकुमानि बिजनी थानायाव 2, आमगुरि थानायाव 1 आरो फानबारि थानायाव 2 फिसाफोरखौ हमदों पुलिसा। बिजनी महकुमानि आमगुरि, फानबारि आरो बिजनी थानानि पुलिसा हमदों 7 फिसायफोरखौ। मख'नो गोनांदि आमगुरि पुलिसा भबानिपुरनि थागिबि इसाक आली 24खौ हमनो मोन्दों। ओरै फानबारि पुलिसा आखिरुल इस्लाम 24 आरो लाल चौहान 24खौ हमनो मोन्दों। बेनो आखिरुल इस्लामा 1 नं बगीदारानि थागिबि आरो लाल चौहाना 3 नं सिकाजरानि थागिबि। बिटिआर उदालगुरिनि थाखाय गोजोनथाव खौरां। गेलेगिरि जानाबो मुं खामायनायजों देरहासार जानो हायो। बिदिनो उदालगुरि जिल्लानि पानेरि खोला गेजेरकुसि गामिनि बिदांस्रि बर'आ बिटिआरनिफ्राय मोजां मिजिं लाना दावबायबाय। उदालगुरि जिल्लानि खोला गेजेरकुसि गामिनि गाबख्राव बर'नि फिसाजो बिदांस्रि बर'आ आसामनि आन्डार 17 आइजो फुटबल हानजा सायख'जाबाय। दिनै बिथाङा आसामनि हानजाजों जयपुर फारसे आवगायलांबाय। फैगौ 7 अक्ट'बर खालारनिफ्राय जयपुराव जानो गोनां नेशनेल फुटबल कम्पिटिशनाव बाहागो लाहैगोन। बर' हारिनि थरसे अलंबार जोलुरनि जोहोलाव गोगोमसार गयारिखौ गाजा गोमजायै बरायदों। नेपाल हादराव खुंफुंजानाय साब आन्डार 19 फाइनालाव भारत हादरखौ देरहासार खालामनायाव मैखोमै बिहोमा जगायनाय गोगोमसार गयारिया गावनि आंगो न'आव फैदों। बिथांखौ बे समाव रायजो राजाफ्रा रंजा बाजायै बरायदों। साब चेम्पियनशिपआव बांसिन गल होनो हानानै बान्था मोननो हानाय गोगोमसार गयारिखौ रंजा बाजायै बरायदों। क'क्राझारनि मलानदुबि गामिनि रायजो राजाफ्रा दोलै नोगोरै गोगोमसार गयारिखौ बरायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि खुंगा 52थि थान्दै जख'न्थाइखौ गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलाव खुंनो लानाय बायदियै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया थान्दै जख'न्थाइ खुंजानो गोनां थावनिखौ नायगिदिंहैयो। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मावथांखि बायदियै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनायनि डि जन गलाघाट जिल्लानि जयपुखुरि मिनि स्टेडियामखौ नायगिदिंहैयो। बे नायगिदिंहैनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै मानगोनां बोसोनगिरि खुंख्रा सरगयारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारि, नेहाथारि आनन्द दैमारि आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि बिथांमोना बाहागो लायो।